खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 6 डिसेम्बर 2025 मायथाइ एबा 19 आघन दान 1432 मायथाइ सनिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि थुलुंगाया गोजौ जागोन आरो गोदान जेंनाफोरा नोंथांखौ थुलुंगा होगोन। नोंथाङा नोंथांनि खामानियाव सोलायथाय दिन्थिगोन आरो हेफाजाबफोरा जाफुंसार जागोन। रांखान्थियारि बाथ्राफोरा समानथि थागोन आरो नोंथाङा फिसा-फिसौ मुलाम्फा मोनगोन। मोजां मोनज्लायनाय आरो नखरारि जिउआ गोरोबलायनानै थागोन। गावनि सावस्रिनि सायाव नोजोर हो। थोजासे जिरायनायनि गोनांथि दं। दिनै नोंथांनि थिरांथाफोरा रोखा जागोन आरो सुबुंफोरा नोंथांखौ हेफाजाब होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा खमला गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा रांखान्थियारि खाबुफोरखौ मोननो हागौ। सोलोजों थिरांथा ला। खामानि थिलियाव मान मोनगोन आरो बिबानफोरा बांगोन। गोदान सानस्रिफोरखौ सानना नाय, बेफोर मुलाम्फा गोनां जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि नखरजों मोनसे समाजारि फोरबोखौ रंजागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन, नाथाय नोंथाङा एसे मेंनाय मोनदांनो हागौ। नोंथांनि दिदोमथिया दिनै नोंथांखौ सिगांथिं लांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि बिबुंथिया जाफुंसार जागोन। सावरायनाया मुलाम्फानि लामाखौ बेखेवगोन। नोंथाङा गोदान सोमोन्दो आरो सोलोंनायनि खाबु मोनगोन। गुसुं दावबायनाया फिथाइगोनां जागोन। हरखाब रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। नखराव गोदान सानस्रिफोरनि सायाव सावरायनाय जागोन, जायनि गेजेरजों बुजिलायनाया बांगोन। सोरजिलु हाबायाव जाफुंसारनायनि नेरसोन नुनो मोनो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें निला गाब। कर्क राशि। दिनै गोसोआरि समानथिखौ लाखि। नोंथाङा नखरनिफ्राय अननाय मोनगोन। खामानिया दिदोम थागोन आरो गोजाम मावथांखिफोरा दावगागोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा, नाथाय मुलाम्फाया जानायनि इसारा दं। आरामनि सायाव गोसो होयोब्ला सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि मोनदांथिनि सायाव फोथाय। बेयो नोंथांखौ मोजाङै लामा दिन्थिगोन। मोनसे गोदान खाबु सोमजिनो हागौ, बेखौ साननानै ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि दैदेननाय गोहोआ गोख्रों जागोन आरो खामानि-फालांगियाव नोंथांनि मान-सन्माना बांगोन। स्मार्ट थिरांथा आरो फोथायथिया मुलाम्फा लाबोनो हागौ। समाजारि बिबानफोराव बाहागो लानाया बांगोन। सानफ्रोमबोनि खामानिफोराव दावगानायनि नेरसोन नुनो मोनो। सावस्रि मोजां जागोन, नाथाय नारसिननायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि नाजानायखौ बाख्नायनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों सना गोमो गाब। कन्या राशि। दिनै गोसो आरो आब्रुथिया नोंथांनि खामानिफोराव दावगागोन। नोंसोरनि खरसाफोरखौ रांखान्थियारि महरै कन्ट्रल दोन, मानोना रां दोनथुमनाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि रोंग'थिफोरखौ खामानि थिलियाव नोजोर होनाय जागोन आरो बाख्नायनाय जागोन। सुंद' समनि गोदान मावथांखिफोरा मुलाम्फा गोनां जागोन। गावनि सावस्रिनि सायाव नोजोर हो। मेगन एबा दोगोनजों सोमोन्दो थानाय फिसा-फिसौ जेंनाफोरनि फारसे सांग्रां था। नखरनि हेफाजाबआ नोंथांजों थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजों गुफुर गाब। तुला राशि। दिनै गासैबो गोरोबलायनानै थागोन आरो थिरांथाफोरखौ मोजाङै साननानै लानो हागोन। लोगोआरि सोमोन्दो आरो हेफाजाबा सिगांथिं फैगोन। गोदान गोरोबथा आरो बाहागोदारिया मोजां फिथाय होनो हागौ। गावखौ जोथोन लानाय रेजें ब्याम खालामनाया मुलाम्फा जागोन। रांखान्थियारि हालोदा समानथि थागोन आरो गोनां रां थिसननायनि बाथ्रा सानगोन। साना मोजां मोन्दांथिजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि नाजानाया नोंथांखौ जेथो गोनां खामानिफोरखौ गोरलैयैनो फोजोबनायाव मदद होगोन। गोथौ साननाया गोनांथार सुस्रांनायनि लामा दिन्थिगोन। फैनो हानाय रां एबा बान्थानि इसारा दं, धैर्य था। सोमोन्दोआव गोथारथि आरो सैथोआ गोनांथार जागोन। गोहोनि थाखोआ मोजां थागोन, नाथाय ब्याम खालामबाय था। गोजाम जेथो गोनां जेंनाफोरनि सुस्रांनाया दिनै ओंखारगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 21 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला गाब। धनु राशि। दिनै खाफाला नोंथांनि फारसे थागोन आरो गोदान खाबुफोर ओंखारगोन। दावबायनाया गियान आरो फालांगि मोन्नैनिबो थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नखराव गोजोन आरो जथुमानि मोनसे एसे सोमावग्लुंनाय जागोन। साननानै रां थिसननाया मोजां फिथाय होनो हागौ। देहायारि गोहोआ मोजां जागोन, सांग्रां था। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 27 आरो खाफाल गोनां गाबा जादों गेरुवा गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि जिउ राहायाव खस्थ' खालामनाया फिथाय मोनगोन। नोंथाङा बाख्नायनाय आरो खाबु मोनगोन। राङारि सानथांखिफोरखौ मोजाङै आवगायलां। रोंगौथि गोनां सुबुंफोरनि सुबुरुनआ मुलाम्फा जागोन। नखराव दिदोमथि आरो बुजिलायनाया थागोन। सावस्रिया नर्मेल जागोन, नाथाय जिरायनायखौ नेवसिगारनो नाङा। धैर्य आरो आब्रुथिया गोबां जाफुंसारनाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें मुगा गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा गोदान सानस्रि आरो टेकनिकेल खामानिफोराव जाफुंसार जागोन। नोंथांहा लोगोफोरजों मोजां गोरोबलायनाय थागोन आरो नेटवर्किं खालामनाया मुलाम्फा जागोन। रांखान्थियारि बिथिङाव हरखाब थिरांथा लानो गोनां जानो हागौ, बेनिखायनो बेफोरखौ साननानै ला। नखराव गोजोन थागोन आरो लोगोफोरजों लोगो मोनलायनाया गोजोननाय लाबोगोन। थाबथानाय खामानिया दिनै गोख्रोंसिन जानो हागौ। गोसोआरि गोजोन लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 16 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोथां गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि सानबोलावरिया बांगोन, सोरजिलु हाबाखौ बांहोगोन। नोंथाङा गोदान खाबु आरो हेफाजाबगिरिफोर मोननो हागौ। नखरारि सुखु गोजोन आरो नखरारि गोजोना सोलिबाय थागोन। मुलाम्फाया जाथावब्लाबो रांखान्थियारि सानथांखि लानाय समाव एसे सांग्रां जा। नोंथाङा गावनि उन्दुनाय आरो जानाय आदारखौ जोथोन लायोब्ला सावस्रिया मोजां जागोन। साना गोजोनथाव आरो थुलुंगाखांनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।